हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो आङो दिन्थिनो जानो नागिरदों जाहैबाय जोंनि रेस्टुरेन्टआव दिनैहाय बिराद गिदिर पार्टि दंबावो बहाय बे पार्टिनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो दिनैहाय लाबोनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों आङो भिडिअ खालामबाय थानो मोनैयाबो गोबावसै मानोना खामानियाव बिराद बेस्थ' दङ बेवहाय दा दिनैहाय पार्टि दङनो दिनै जाबाय 6 थारिख आरो जों मा बानायखो पार्टिनि थाखाय नैबेखौबो देखायजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय बिदिब्ला जोङो ललिखौ हाफ बयल खालामजेनबाय नै दा पार्टिनि सावजोबनायसै भिडिअफोरबो बानायनो मोनलालै बेफोराव खामानि मावैनो समा गैला बेवहाय बेखौ हाफ बयल खालामना लाग्रोजोबखानायसै माला दा हाखु दाखु जागोन हाफ बयल खालामजोबखाबाय बयनोगासिनो दासो दा पार्टियावबो ससे लानोसै नोंखौ नोमा खालथाबबाय थे नै सरि मिस्टेक हो गया यार नै गोग्लैथाराखिसै गोग्लैहांल' जादों नंगौ नामा होता है कभी होता है जोख्लोमा दंबावो नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 एखौ दासो सोदों ने तंदूरी चिकेन बांखा खयथा दंमोनलाय अर्डारा 80 जन ओमफ्राय बे अर्डारा तंदूरिया 72 दासो रेडि ओमफ्राय ओरैबो आंनि बावदोंसो हाफ बयजों सावनांगौ मा र' दा आलायजोबला मोनसे लाबावगोन रा हाफ बयल खालामजाबग्रोथों नैबे जाबाय दैनि सिथाव दैनि दसा नैयो बानायगासिनो दं नै थावा पिस बिदि लगायनो गाइखेर बायदि साव माइरं गुन्दै मास्टर उसमें क्या डालते हैं ये राइस चावल है ना और दूसरा कुछ डालता है क्या दूसरा कुछ डालता है ओनली चावल ओनली चावल नमक बस दैनि सिथाव बियो दैनि सिथाव खिसानाखौ नायदो ओमफ्राय आंनि माखासे जाबाय नै आयो बारासो लांनोसै तंदूरी चिकेनाबो रेडि जाखाबाय हाफ बयल दा अर्डार जाबायहाय बानायनानैल' हरनांसिगौ आंनिथ' माखासे हाफ बयल ओमफ्राय माखासे फुल बयल खालामबाय दोनबाय नै जोबनानै नरमसो जाजोब्बायदां ओमफ्राय थावा फिसाबो रेडि जाबाय नै माखासे जाबाय थावा ओमफ्राय बे बांग्रा फिस माबा बांग्रा ना नैयो ये भी ऑर्डर है मिस्टर प्लेट टेबल का स्प्रिंग रोल सावगासिनो दङ चिकन है कि वेज चाहिए चिकन है सब चिकन है ये भी चिकन है ये भी चिकन है ये वेज है चिकन बे बेदरनि ओमफ्राय बेयो मैगं गोजाल' नै
दासो रेडि खालामगासिनो दं रेडि जागासिनो ये क्या है ग्रेवी इंडियन ग्रेवी सामब्राम जहल ग्रीन सलाद रेडि जाखाबाय सामब्रामनि थाइबेंनि गाजरनि ये क्या कोकोनट ऑयल है हावा फ्रान होननानै बुङो बेखौहाय नासो गोजा बियो बाद में ऐसा होता है मोनखांला नैबेयावहाय बेबायदि जाबाय बे रेडि जाबाय मोनबाय बियो बे थावा फिस मोनखांबाय बियो सावनानै दोनजोब्बाय बेखौ दा रेडिनो पार्टिनि थाखाय मेन मास्टारा बेनो दाख्लै आङो नोंथांमोननो बैजों सिगां जों देखायखांबाय रेस्टुरेन्टनि सिगां जों ओमफ्राय नैबे जाबाय उनथिंजायनि गार्डेन बेयावबो जिरायनानै ओंखाम जायो दिनै पार्टिखाय टेबोलखौ बेयाव लांजोबदों बेयाव बेबायदि लाइटिं लागायनानै दोनदों बिराद मोजां बेयावहाय दाख्लै जों फैलासो बेखौ बानायजोबदों बे गांसोआ जावखा लाबोनानै बेयाव सियार बसायबाय जाहैबाय बेफोरबायदि ओमफ्राय नै बेनो जाबाय जोंनि किसान ओंखाम संग्रा बेयाव थोरसि सुग्रा मेडाम जिरायना दं हनै क्या बोल रहा है फिसा बिमा बियो नै बे जाबाय हासुग्रा खिग्रा ओमफ्राय जेरै जांबाय पार्टि बेयावहाय गार्डेन दं मोनसे बेयाव तंदूरी रुटि बाटार रुटि ना मायो जाबो इथिं फैलाब्रा सालथाबगासिनो दं बेखौहाय एकदम नाथा नै गुदुंथार बेखौहाय न'आव बानायना लांनांगौ मोनसे पार्टियाव लांबा बायनोहाय पिकनिक जाब्ला लांनो आखायाव खामदों आं माने आं सोलोंदोंसो रायजोखौ बेबायदि 간장 떠봐. 열어줘. 비리아니 간장 나. 비리아니 떠봐. 시켜봐 선발 마트 얘 짝대가. 레니로 좀 맞다. 문자다. 문자다. 이거 봐라. 비리아니는 간장을 내고. 뭐래? 이거 난 맞다. 안 보다도. 올라가나 있을까? 밑에 올라가 마 여기 지금 완이 아타로 지금 말하자